नै लोगोफोर जोंहा नाजों कबि संनो नागिरदों। आङो दायो नाखौ एवग्रोनानै लाबाय आरो ना एवखांबाय, कबि एवग्रोबाय आङो दानिया ना एवनाय सारायावनो। एवखांनानै आङो दानिया खारै हरनोसै। खारैजोंसो संगोन दे आं दिनैनि ओंख्रिखौ लोगोफोर, नाजों कबिजों खारै होनानै संगोन आं। नाखौ हरबाय आङो दानिया। ओरैहाय आङो नाथुर दङ, नाथुरखौ एवग्रोनोसै। मानि नाथुर होनो बेखौ, सागरनि ना मानि नाथुरथाय बेयो गिदिर गिदिरा। ओरै फारसेजों एवग्रोबाय आङो। दाना नै बेबो मोनहां जाबाय नाथुरफ्रा। गोदौगासिनो गोदौबाय।